खुलुमबाय लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आङो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय सानै खोब मोजां लोगो दंमोन उन्दैनिफ्रायनो ज' देरबोनाय उन्दैनिफ्रायनो स्कुलाव थांजाबनाय उन्दैनिफ्रायनो माने गासै खामानिखौबो बिसोरो खाथि खाथि थानानै खानैबो लोगो नांनानै मावजाबनाय सानै लोगोनि बाथ्रा सानैबो बिदिनो कम्पानि गंसेयाव खामानि मोनो गामिनिफ्राय गोजानाव थांनानै आरो सानैनिबो मुङा जाबाय सासेना राकेश आरो सासेना बिनोद सानैबो बिदिनो न'निफ्राय गोजानाव थांनानै खामानि मोनो नालाय बेयाव भारा लानानै थाहैयो आरो 6 मास 7 मास उनाव बिसोरो न'आव माब्लाबा बेरायनो फैयो बिदिनो राकेशआ हाबाबो खालामबाय गथ'बो सासे जाबाय नाथाय बै बिनोद होननाया हाबा खालामथ'वाखैमोन आरो जि कम्पानियाव सानैबो जब मावो बै कम्पानियाव सासे सिख्ला दंमोन पिंकी होननाय बै पिंकीया आरो राकेशखौ खोब मोजां मोनोमोन आरो राकेशजों रायज्लायबायबो थायोमोन गोसो सिं सिं नाथाय राकेशआ मिथिनानैबो मिथियै रखम जानानै थायो मानोना बिहा गथ' सासे दं हिनजावबो दंखायो नाथाय बै बिनोदआ बै सिख्लाखौ लुगैयो बियो आरो गोसो थोआ नाथाय गावनि देहानि जि लुगैनाय बिखौल' बियो माने पुरा खालामनो नाजायो आरो बिनि थाखायनो बियो राकेशनाव बै सिख्लानि नाम्बारखौ बियो नाथाय राकेशआ माना खालामो नङा नङा बिनि नाम्बारखौ आं नोंनो हरनो हाया बिदि बुंनानै थाबाय आरो गोबाव समनि उनाव सानसेखालि बै राकेशआ बाजाराव थांदोंमोन गावनि मबाइलखौ चार्जआव गालांदोंमोन न'आव बे रुमावनो आरो बिनोदआ बिखालि मोनसे प्लेन खालामो बिनोदआ बै पिंकीनि नाम्बाराव फन हरो राकेशनि मबाइलजों आरो फन हरनानै बुङो जे नोङो जोंनि रुमाव फै एसे बाथ्रा दोङो रायज्लायनो लागा दोङो बिदि बुंनायाव पिंकीया आधा घन्टासो उनाव मोनफैनानै सोङो जे राकेशआ बोरो बिदि बुंनायाव बिनोदआ बुंबाय जे राकेशआ फैगोन एसे ओंखारलांदो बाहेराव दानो मोनफैगोन नों जिरायथ' बिदि बुंनानै बिनोदआ बिनो दै होयो आरो होनायनि उनाव बियो जबरदस्ति बे पिंकीखौ गावनि देहानि लुगैनायखौ क्लियार खालामथारो आरो बियो बहुद माना खालामो माना खालामनायाव गोबां सोबायोबो बुयोबो आरो मब्ला बे पिंकीनि जिउ गोमालाङो बियो थरखोनो मोनासै दसे उनाव जेब्ला गावआ होश फैयो गावनि गासै लुगैनायाबो जोबो बिनि उनाव बियो नायबाथाय बे पिंकीया थैबायमोन आरो थैनाय लोगो लोगो बियो मा खालामो बै पिंकीखौ गावनि बिसनानिफ्राय दिखांना लाबोनानै बै राकेशनि बिसनायाव फुन्थुनानै दोनो आरो बियो बै न'निफ्राय ओंखारलांनानै ओरैबायदि बदमास खामानि मावो बियो लामा ससेयाव थांनानै PCOनिफ्राय फन हरना बुङो जे उमुक उमुक जायगायाव सासे हिनजावसा गथ' थैनानै दोङो बिदि होननानै बियो पुलिसनो खबर हरो आरो दसे उनाव पुलिसफोरा फैबा बै राकेशआबो बै गोथैनि जिङावनो गसंना दोनखायोमोन नालाय बिखौ एरेस्ट खालामो आरो गोथैखौबो पस्टमर्टमनि थाखाय हरो आरो पस्टमर्टमाव बेनो लिरनाय दंमोन दि बिखौ रेप खालामनाय जायो आरो गोबां अत्याचार खालामनायनि थाखाय बियो थैयो आरो गासै केसआबो आदालताव बै राकेशखौनो दुसि होननानै मानिया आरो बिखौ राकेशखौ फासिनि साजा होनाय जायो नाथाय गोबाव समनिफ्राय जेल सिङाव थानानै फासिनि थाखाय सानब्रै सानबा थानायनि सिगां बै जेइलरा बिखौ सोङो नोंहा माबाफोर जोबथि मिजिं दं नामा माबाफोर आसा दङ नामा नोंहा थैनायनि सिगां बिदि बुंनायाव बै राकेशआ बुङो जे आं थैनायनि सिगां आंनि हिन्जावखौ नोंसोरो लाबोनानै होफै आंजों हरसे बै जेल सिङावनो आंहा गोबां रायज्लायनो लागा दं बिदि बुंनायाव जेइलरा बुंबाय जागोन आं नोंनो बे बेबस्थाखौ खालामना होगोन बिनि सिगांनो बै राकेश थानाय जेल सिङाव जेब्लानो राकेशआ ओंखारनानै बाहेरायाव खामानि मावो बै समाव बै जेल सिङाव केमेरा फिसा फिसा लगायनाय जायो आरो बिनिफ्राय माइक्र'फन फिसा फिसा लगायनाय जायो जाहाथे बै सिङाव मा रायज्लायनाय जायो मा खालामो गासैखौबो नुनो मोननाय बायदि बिनि उनाव बिनि हिन्जावखौ लाना फैनाय जाबाय
आरो लाना फैनानै खालि हराव सानैखौबो बै जेल सिङाव सोनानै दोननानै जेलरा आरो जि जेलाव थानाय स्टाफ दंमोन बिसोर गासैबो बिसोरनि रायज्लायनाय माबानाय सब खोनासंबायदोंमोन मोनसे रुमाव हाबनानै। आरो खालि फैनानै हिन्जावा बै हौवानि आथिङाव गोलैना खोब गाबो आरो गाबबाय थानायावनो हौवाया बुङो, मा खालामनो खाफालनि लिरनाय जेब्लाबो रावबो खोमोरनो हाया, आंहा खिजानि खाफालाव बिदिनो दंमोन। आरो बिदि बुंनानै हिन्जावा बुंबाय जे माबोरै बिदि जानो मोनखो होननानै। आरो हिन्जावा बिदि सोंनायाव हौवाया बुङो, नङा आं बेफोरबायदि खामानि जेब्लाबो मावा आरो बेफोरखौ आङो नोंसोरखौ दोननानै बेफोरबायदि आङो साननोनो हाया। बे खामानिखौ मावदोंमोन बिन'दा। आङो बाजाराव ओंखारलांदोंमोन आरो बाजाराव ओंखारलांनायाव बिदि गासै काहिनिखौ हिन्जावनि सिगाङाव खोन्थायो आरो सेम काहिनिखौनो बै जेलरमोनाबो जि जेलाव थानाय स्टाफ गावसोर खोनासंबायदोंमोन बिसोरबो बे काहानिखौनो खोनासङो आरो खोनासंनाय लोगो लोगो बै जेलरा गेदेर अफिसारफोरजों रायज्लायहरो आरो जि कर्टनि जाज बेजोंबो रायज्लायहरो। नाथाय कर्टनि जाजआ बुङो जे आंथ' आरो दा फासिखौ केन्सेल खालामनो हाया, जुदि नोंसोरो साननैनि गेजेराव अरिजिनेल जाय दुसि बेखौ हमनानै लाबोनो हायोबाथाय आङो बिनि फासिखौ केन्सेल खालामनानै बे थिग टाइमावनो बै सासेखौ आङो फासि होनो हागोन। बिदि बुंनायाव पुलिसफोरा सब खबर हरजोब्बाय गासै पुलिस स्टेसनावबो बै खाथि खालायाव आरो बै बिन'द होननाय मानसिखौ हमनानै लाबोथारनानै बै राकेशखौ हगारना हरनाय जायो बै जेलनिफ्राय। आरो बै बिन'दखौ थिग राकेशखौ जि टाइमाव फासि होनो गोनांमोन थिग बै टाइमावनो बिन'दखौ फासि होनाय जायो। जोङो गोबां खोनानो मोनो इसोरा खाफालाव जोंनो जि लिरना हरो बेखौ जेब्लाबो खोमोरनो हाया आरो थिग बिदिनो राकेशजोंबो बेफोरबायदिनो जायो। हयथ' एसे गोबाव जादों नाथाय बेयो गावनि जि दुसि नङा बेनि थाखाय जि साजा खाथायनो लागा जादोंमोन थेवबो बिनि फासिया दिनै केन्सेल जाबाय। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं स्ट'रि लानानै। गोजोन्थों।